हाबसै हाबायाव दायो मानसि फैथ'वाखै बारा लाबाया बेवाया क'क्राझाराव अफिसाव थांदों आमनो फैदों आबो क'क्राझाराव थांदों अफिसाव थांब्रबखाबाय बेहा र' लागोन र' बेनो आबो आंना फिसाया खेबजादों मालाय खैना गोदानजों हिनजाव गोदानजों मामि सिख्ला गोराबाय थाखाबाय आजानि जाबाय ayo Ra mami nó lại sono abo abo nama abo apa baru apa mana mana mulai Dalilan kaya जाना हो बाजै न जानिया आनिया जाहा आनिया बाजैया Kamu ada? Nó kìm nó đúng không? Đây, ôi, anh nhìn nó đè đè. Ôi, siết khăn này chưa? Siết khăn này chưa? Rang lán rung à khỉ bà. Chú thay đưa vui chi nó chồng thân đưa. Đây này. Nè, kiếm luôn một chút. Kiếm nào cây. Chúng ta uống vào đi. 어제 공부하기 싫다. 내일 타겟도 보여야지.
बाजै जायोमोन आंहा गोजोनथिया आंथ' बावबावबाय बे उन्दै उन्दैयाव नुलायलायनाय ना अबेहाय बाजै नालाय अबेथिं मैनागुरि अ काजलगाव साहा अ हा ओहो आं थाङा ओइ मामि गोरलै दङ बोराया ओइ क'क्राझाराव थांब्रबदों हो फैदों औ दा नुगोन र' ओइ खामानियाव थांब्रबदों दसे बरमायाव बाजै बरमायाव औ औ हो आङो दहायसो फैदों औ हो क'क्राझाराव अफिसाव थांब्रबदों दायो फैगोननो नों थांसिबो हो बोरो आहा नायहैबाय थानांगौ ना नोंखौ नुथारा बबेनि बबे बिखुनजो आंखौनो दहाय रानि खाथानि खोन्थाबाय ओमफ्राय आंहा मिन्थियाना